back to my channel and my new video guys. दिनैहाय मिथिखाबाय नोंसोर अलरेडि थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय ओमफ्राय होमबाबो खिथानोसै आरो दिनै सरस्वती फुजा नालाय ओमफ्राय एकदम रेडि जाखांजोब्बाय आरो दायो जेवार सावनानै खुलुमनांसिगौल' ओमफ्राय दायोहाय बेरायहैनायनि आरो माबा माबि जानाय लोंनायनि प्लेन खालामदों आरो स' नायलांदो गाइस जायोना जाया दिनै भिडिअ आंखौ नायहरलायदों मिस्ट्रिया नायगौमोनलायदों गाइस नायलांदो गाइस दिनैनि भिडिअखौ ओमफ्राय नै देलायगासिनो पिंकि देलायदों नोंलाय ओंखाम जाखांबाय ओरै नायनानै होन ओंखाम जाखांबाय साहा लोंखांबाय दुखांबाय खर' सोमावनांगौ ओमफ्राय हाथाय मानजिखांबाय देलायनायल' ओमफ्राय नै बेहा फुंलाजोब्बाय स' दायो फुजा होग्रोसै गाइस ओमफ्रायसो माबागोन आरो माबागोन ओमफ्राय खानाया नै बोरैबा जालाजोब्बाय आङो गिसियाव खाननो हाया माने खानाया बिराद गयो ओमफ्राय बे दालाय एडभार्टाइजआव होआ होमबा बेडिक्सनि मोनसे एडभार्टाइजनो स्क्रिनाव होनानै होगोन ओमफ्रायो बेखौ बिहरदोंमोन आरो ओमफ्रायो बेखौ फुननाया बांसिन खानाया गदों आरो ओंखायनो फुनासै आङो मोजां नङा आरो बारा नोंसोरबो बिहरनो सानदोंबा दा बिहर गाइस नै दायो रेडि जाखांजोब्बाय आरो आबौ गनेशा फिसासा आइ बिमा सरस्वतीयाबो फिसासा ओमफ्राय नैबेयाव दङ ओमफ्राय बेयाव बावजोब्बाय आरो बे मनानि लेखा ओमफ्राय आंना लेखा गैया गाइस ओंखायनो बावासै बे सुख्रेबहैनांगौसो ब्लाउसआ गिदिर गिदिरद्राय 32 बाबो ओमफ्राय गैला ओरै दङ स' होनोसै भिडिअ उनाव बानायफैयो Look at that brand by Bonnie, the dancer. Monday. Nah, guru dance lang naman na siya. Pwede bijin ko tayo. खुलुमहैयासै खुलुमखांबाय एरबाय पिंकि नावलाय हाय होन हाय बायसो होनो गाइस ओमफ्राय नै दासोहाय आरो आङो बावबायमोन फारौ माबा होनांगौखौ ओमफ्राय दायो दानथ्रासआ खुलुमखायाखैमोन नालाय दानथ्रासखौ होबाय ओमफ्राय बेनि उनाव खुलुमबाय आरो सरस्वतीयावहाय सोर सोरहा बेबायदि फारौ होयो कमेन्ट खालामबानो जाबाय आरो गाइस ओमफ्राय नै आं बे भइस होबाय थानाय टाइमावहाय न'आव खामानि मावदोंमोन आरो एसे डिस्टार्ब जादों बाट इगनर इट गाइस ओमफ्राय दा बिराद लाजियो रिक्सना गाइस आंनि भिडिअ नुजानो थाखाय ओमफ्राय दायो खेबखांबाय थादोंसो आं बेखौ ओमफ्राय गासिबो होजोबखांबाय आरो गाइस दायो स' गाइस दायो नै थांनो ओंखारबाय आरो माबायाव थिनालियाव थांगोन ओमफ्राय बेलामोनहा थस' गारि गोदान लाबाय नै ओमफ्राय बिस्रा लेखा ओमफ्राय बेटारि माबा खालामनांगौनो खामानि दं पिंकि नुजाथारानो ओमफ्राय आंहाबो जुथा सुथेनांगौमोन लाबाय बेयाव मोनसे लाबाय आरो ओमफ्राय गाइस गुफुर गानला जोब्बाय नोङो ओमफ्राय दा मैलायारि बास दा बायदियावहाय माबायोना मेथाइ जादों नै मालाय स' गाइस दायो थांसै ओमफ्राय गार्डेनाव एसे बेरायबोनो नागिरदोंमोन आरो ओमफ्राय नायसै जागोन सहैनानै खिथासिगोन आरो गासिनो पिंकिया उन्दुबाय नै उनाव फैदों माबायाव सोरबा बानबाय ना मा खालामो 50 थाखानि आलमारि फानदों नै गाइस 50
गेलेग्रा जोबसै माथो ए हरै बर्थन बल्ला दं मोनफैबाय नै हाबजोबथारबाय दासो गेट खेवदों आरो नै ओमफ्राय बेयावहाय दा बर' राइटार ना मा राइटार आयु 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 इउटुबार हाय इउटुबार आयु नै बरियाथारहाय बिबारखौसो ओरै खानो लुगैदों बिबार खाबाथाय जौसे रां फाइन नांगोन बिबारखौसो खानो लुगैदों र' नानिखौ नेदोंगासिनो दङ ओमफ्राय दायो थांसै हरबाय नेगासिनो दायो बड'लेण्ड मार्टिस केमिस्ट्रि होनलाबायनांगौ बाल जा होनलाबायथारदों नङाबाबो हाबाब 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 बेलाया नांथाखायानो ओमफ्राय सिखाव बायदिलायनो नै हाबाब सुरुवात नामा ओरैनो फैसा नोंसोर फैबाय थायोदां सोरजों दंसोगोन फैखोलै नै रानला जोब्बाय आयु मुथि दंजोबो आरो रिल बानायदोंमोन नै जादोंमोनहा नै हमथागासिनो ओमफ्राय बावदों माने माबासो सानफ्लांदोंमोन आङो नानिया ओमफ्राय गाइस जरा जरा नुखायो आरो एकदम कापोल कापोलल' नुयो आयु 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 खिजमास बायसिनो ओमफ्राय गाइस जोंहा गैया नालाय बिदिखौ नायनांगौसै कौन है ये लोग आयु खुदुमलायदोंनो फैखागोनलै गाइस बिदि जाया आंनि बेरेखा नै नाम दंजोबो गाइस बेयाव गामि दं नाम दं ओमफ्राय नैबेना गोमोरबाय नै मुंख्लंफोरनि नाम जोब आरो गासिबो दंजोबो ओमफ्राय नै बिबार बारि सोर सोर बाबा बाबा आं मिथियाहाय दालिया ए जोंनाबो दंथ' ओमफ्राय जोंना फिसा फिसा बिफाङानो देराखै दाबो रागेन खावनासो लांगोन आं खानानै लांसै ओ भाई नों नानि गाइस नै मानसिफ्रा नोगोर मानसिफ्रा गिदिंलाजोबखो नै Tapi yang barang ya kita bagi. Anu horde. No, ini lebih hurgan. Sini, मोजांथार सोर बानायबाय थाख एकदम निलायनाय आरो मानसिफ्रा नै गोसो दायो नोगोर बोरैबा जालाजोब्बाय नालाय अबस्था खाराब
नै hwronhjoby गाइस बिबार खानायनि बिबार खानाय नङालै मा होनोमोनलाय बिबार बारियाव हाबनायनि होखारहरजोबबाय जों ओंखारबोखाबायमोन आरो ओमफ्राय नै मानसिफ्रा जा बुरजा दं सोरबा सोरबा दासो फैदोंमोन ना मोनानायखाय ओमफ्राय नै गारिया जोंना बेरायहैदोंसो बिफाया बेरायहैदोंसो बिसिना मेथाइ जानो फैबाय नै आयौ थैखागौमोन आं पिंकि बिनि भिडिअ'खौ सोर बानायदों पिंकि मा जादों मा जादों बिलाय गावनो ओइ हारसिं जागासिनो मालाय गोथाव मिनिलाय दख'ना आसा होनदों मिला आरो राखै हाथाय बेरखं बायदि नुलाय पिंकिखौ स' गाइस दायो मोनालायबाय आरो लारु जालायबाय दहायनि फुजा होनायखौ बोखारस्रांजोबनानै ओमफ्राय जानानै खियाबाथ' जाखायाना ओमफ्राय माने दहाय एकदम जरा जराल' आरो जरा जराल' एकदम गोरलै गोरलाम एकदम बिसिनिफ्रायनो लानानै स' गाइस जायखिजाया दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ स' माच बाय बाय